कैमरा फोकस करो बढ़िया आईफोली कैमरा फोकस करो जगन्नाथ भगवान क्या हो गया क्या हुआ बयबो फिनानै जिरायफैनो हागोन आरो बयबो भिजिट खालामबाय जेब्लानाखि बे आईफोननि बानायजानाय ब्रिज दिनैहायनि दिनावहाय माने अपेनिं खालामनाय जाहैबाय दा जोंबो फैदों बिराद गोजोननाय मोनदों आरोखि ओमफ्राय दा साखौ बायलायबाय सानाव बड'लेण्डनिसोलाय बायगा नोंथांमोना बयबो सिनायखायो सानाव बड'लेण्ड एकबारबो बिथाङा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो फिन दंफैयो जिथुनाखि आईफवालि गोदानै बानायजानाय ब्रिज बियो दिनै 8 तारिख बियो अपेनिं खालामजानाय जाहैबाय दाख्लैनो आङो नोंथांमोननो खिथादोंमोन मानो होनना बुङोब्ला सिगांनि डेटआ माखासे खामानिफ्रा साक्सेसफुल जाजोबनायनि थाखायहाय माने बेखौहाय अपेनिं खालामजानाय जायाखै पस्टपन जाबोदों ओमफ्राय दिनैहाय 8 तारिख अपेनिं खालामबाय ओमफ्राय बे ब्रिजनि नामखौ मा नाम दोनगोन आङो बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दङ लोगोफोर फैगासिनो दङ ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो गोजोननाय फोरमायदों दायो आङो नैबे मेडाममोन दंफैयो ओरै बाजै ओमफ्राय ओरैहायबो बिनानाव ओमफ्राय नैबे मा होननांगौ जाखो बेथ' जोंनि जायगानिनोसो मानसि जाहैबाय ओमफ्राय दा आङो बेखौनो सोंगोन जिथुनाखि नोंसोरनि बे आइलेण्ड ओनसोलाव जेनेबा सेकेन्ड माजुलिबो होननानै बुंना लाजायो बे ओनसोलाव सिगां गोबांथार दैजों जेंना जायोमोन ओमफ्राय दा नोंसोरो बे आईफवालि ब्रिजआ दे मोखाङावहाय जानानै फैबाय दिनै अपेनिं जाबाय दा फिलिंस नोंसिनि गोसोफ्राव दिनैनि दिनाव माबायदि मोनदों जोबोद खुसि मोनदों मानोना जों बे ब्रिजखौ मोननायनि थाखाय ओरैबायदि खस्थ'जों जों भुगिनाङोमोन दा जोङो बे खस्थ'निफ्राय रैखा मोनसिगोन माने मोनबाय नों मालाबानि समाव मोगा मोगि जाफेरबायमोन नामा नावफोरजों थांखिजोंमोन आच्छा मा नाव गाखोनो गोलोमहायमोन आंलाय ओरैहाय मानगोनां जस इस्लारि सार दंफैयो आं बिनिफ्राय मिथिना लानि दिनै 8 तारिख मार्च 2024 जोंहा बिराद मोनसे रंजानायनि दिन जोङो बोसोरे बोसोर जोनोम जानायनिफ्राय जोङो नावजों सोलियोमोन बे दै आइ बिमाखौ जोङो नावजोंसो सोलियोमोन बे नाव बारनाय समाव जोंहा गोबां नावजोंहाय थैनायबो दङ सुबुंफोर नाव गोदोनानै दैज्लाङाव आरो फरिखाबो होनो मोनामोन गथ' गथायफ्रा कलेजाव स्कुलाव आरो हस्पिटालाव लांनोबो जोंहा दिगदार जायोमोन नाथाय दिनैनिफ्राय जोङो बे आईफवालिनिफ्राय थांनाय लामा ओरै बरपेटा फाथाबारि उगुरि नांगलभाङाया एसे मोजाङैनो जोङो सख'जानायखौ मोनबाय आरो जोङो हामबाय होनो गोसो जादों बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बिथांखौ जों हामबाय होदों आरो फेरेंगा सार एमएलए सार दङ जयन्त सार आरो जोंनि गेजेराव रोनगोरा सारबो दंफैयोमोन आरो जाय बिथाङा जोंनि गेजेराव लुफुंनानै होबाय असिन्त सार बिथांखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों बिथांनिसिम जोङो हामबाय होनाय थाबाय मानोना जोङो भुगिनानै दंमोन दा फालांगियाबो जोंनि थाखाय मोजां जासिगोन फरायनाय एबा बे गोबां जोङो खस्थ' जानायावहाय दा जोंखौहाय मदद होफैबाय बे दालांखौ लुफुंनानै आरो बे दालांखौहाय जोङो सालिजारि खालामनानै गोबाव समनिफ्राय जों सिन्था खालामनानै बे दालांनि नामखौ जोङो जाब्रां दोनबाय जाब्राङा जोंनि गेजेराव सासे मोजां एक्टिभ वर्कारमोन सानसे समाव बियो BSF जोंनि संगठन दंमोन बेवहाय बिसोरो उनावहाय NDB लादों बिथांनि नामखौनो जोङो जाब्रां दोनबाय आच्छा ओमफ्राय बेजों लोगोसे बे आइलेण्ड ओनसोलजोंनो ओरै सिदा जानानै खैला मैला जानानै थाङोब्ला मोनसे नांगलभाङा दै दंबावो सारा बिनि सायाव मा मेसेज जोङो बावैसो बेखौ दाखालि इन्जिनियारफोरखौ लानानै जोङो बावैसो बेखौ सुनाय जादों 800 मिटार जाबाय नांगलभाङाया आमगुरि टु औगुरि बे लामाया बेनिफ्राय थांनानै बे दिनै जोंनि बे आईफवालिनिफ्राय थांनानै बे जाब्रां रडनिफ्राय थांनानै औगुरिजों हाबगोन आमगुरि हाबगोन बियो सेकेन्ड आसाम मालायाव हाबबावबाय दा बेयावबो 800 मिटार ब्रिज जानो फैगासिनो दङ बियो जायोब्ला ओरै जोंनि आमगुरि एबा खैला मैलाजों जोङो थकस' बारस'नो हासिगोन आच्छा अब्ला बे मोनफ्रोमबो दालाङा साक्सेसफुल जाजोबोब्ला नोंथांमोननि बे आइलेण्ड ओनसोलाव लामानि जेंनाया जोब्बाय होननानै सारा माबाफोर मेसेज होगोन नामा जोङो बे थांलाय फैलाय हान्था मेलाया जुदि जायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो बेयाव मानसिफ्रा उन्नति जागोन गोबाङानो थांलाय फैलायजोंसो फालांगि खालामनोबो हायो नालाय माखासे जोंनि नांगौखिनिफ्रा जोङो मावनानै लानो हागोन आरो स'
So thank you sir. Beखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय. Eta Hamas aro an eta Hamas. Boro aro Musulman, Boro aro Adivasi, Boro aro সকলো জনগোষ্ঠীৰ মাজত এখন নতুন সমন্বয় গঢ়িব পাৰিছো. যাক আমি ইংলিছত ব্ৰিজ বুলি কয়. দালাং. मोनसे समाजजों मोनसे समाज, बिमाजों बिफाजों, सुबुंजों अबंलावरिजों आरो गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनायजों लोगोसे गोदान मोनसे फोनांजाबनाय जेरै मानसिया सोरगोआव थांनो थाखाय मोनसे दालां नांगौ, मोनसे जोंनो लामा नांगौ, बे जोंनि लामा, बे जोंनि दालां. बर' हारिनि सासे बिर जोहोलाव एनडिएफबिनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन. बिथां डि जाब्रांनि मुङाव बे दालांखौ दिनै जोंनि सरकारा गथायनानै होनाय जाबाय. सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, दिनै मोनसे हारि मोनसे माहारि थामोनथा आरो थामोनथायनि थांखि लानानै दावगालांनायाव गुबुन हारिफोरखौबो गोरबोजों गोबानानै लानायनि सम फैदों. बिमाया बिफा गैयालासेनो न'खर गैयालासेनो मालाबाबो समाज दानो हाया. थिग बेफोरबायदिनो गंसे न'खरा न'सुंसेनि मानसिजों सोमोन्दो लाखियालासेनो माब्लाबाबो गामि दानो हाया. दा दिनैनि जाय ब्रिजखौहाय नैबे आरसिसि ब्रिजखौहाय अभार रिभार आदा मोजां दा? ओमफ्राय ओरैनो बे ब्रिजखौहाय दिनैहाय अपेनिं खालाम जाबाय. गोसोआव माबायदि मोनदों दायो? बहुद रंजानाय दं. जाय दालांखौ रोजा रोजा बोसोरनि सिगां मोनफेराखैमोन. गोबां दुखु खस्थ'जों सोलिनांनानै दिनै जोंनि थांनानै थानायाव सुबुं माहारिनि थाखाय बियो मोनसे गिदिर मोनसे साक्सेस होननानै बुंनांगोन. दा आंनि फारसे माने बाख्नाय हरबाय आं. मानगोनां मेन बे दालांखौ जाय मावदों थिखादार बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय. ओरैनो सोर थिखादारा मावदों बेखौ खोन्थाहरदो आदा एसे. बेयाव थिखादार हिसाबै मानगोनां असित नार्जारि, बियो सासे सेनियर थिखादार. बिथाङा सासे मुंदांखा थिखादार. गोजोननाय थाबाय.